खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। गलपारानि लखिमपुराव मैदेरनि गाग्लोबनायाव सासेनि जिउ खहा। पाठशालानिफ्राय भुटान नांलांसिम थांनाय NH-127 ए राजा लामायाव 40नि बांसिन गोख्रै गंसेबो गारि मटरा खारनो मोननाय नङा। बङाइगावआव गोबां ड्राग्सजों लोगोसे सानै हमजादों। BTC-नि EM घनश्याम दासआ आबादारिफोरनो पावार टिलार गथायदों। नुनमाटि रिफाइनारि हस्पिटालाव नार्सखौ जिनाहारि खालामनो नाजानाय डक्टर भास्कर बरुवाखौ पुलिसआ हमबाय। गरेसराव पुलिसआ मिरु आख्रासनि दैदेनगिरिखौ एरेस्ट खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गवालपारा जिल्लानि लखिमपुर ओनसोलनि सैबारि गामियाव हाग्रानि मैदेरा हाग्रायाव मोसौ गुमनाय सासे सुबुंखौ गाग्लोबनानै बुथारदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा लुपेन्द्र राफा होननानै सिनायथि होदों। नखरनिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला लुपेन्द्र राफाया शुक्रबारखालि बेलासि समाव गावनि मोसौखौ हाग्रा सिङाव गुमबाय थादोंमोन। बे समावनो हाग्रानि मैदेरा लुपेन्द्र राफानि सायाव गाग्लोबदों। नाथाय खोमसि जानायलाय नखरनिया लुपेन्द्र राफाखौ नागिरनो हायाखैमोन। सनिबारखालि फुंनि समाव जेब्ला नागिरहैयो अब्ला लुपेन्द्र राफानि गोथै देहाखौ मैदेरजों गाफ्लेजानाय हालोदाव बोखांनो हादों। खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो सैबारि गामिनि रायजो राजाया बयबो थांनानै लुपेन्द्र राफानि गोथै देहाखौ नखराव लाबोयो होननानै सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्लानि सिमला हजुआ लोखि बाजार दावथारा जानानै पाठशालानिफ्राय भुटान नांलांसिम थांनाय NH-127 ए राजा लामायाव जायफोर गारि मटरा खारगोन बैफोर गारि मटरखौ आथिखालाव 1 घन्टायाव 40 किल'मिटारनि बांसिन गोख्रै खारनो मोननाय नंला। जुदि बबेबा गारिया बेनि बांसिन गोख्रै खारोब्ला दैनिया भेनेल द'नि IPC 144 धारानि जोहै दायनिगिरि जागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा खुंथायगिरिया बे बिथोनखौ होदों आरो पुलिसनो गोहो गथायनानै होदों। शुक्रबारखालि सालबारि महकुमा खुंथायनिफ्राय मोनसे मावख'आरि बिथोन फोसावनाय जादों। नोजोर होनो गोनांदि थांनाय 25 जानुवारि 2022 मंगलबारखालि NH-127 राजा लामानि सिमला हजुआ एबा लोखि बाजाराव गोख्रै खारनाय गंसे ट्राकआ सानै फरायसुलि आरो सासे फोरोंगिरिखौ सौख्लायलांदोंमोन आरो बेनि जाहोनाव गोख्रों लामा जाब्रबथाय जालांदोंमोन। बेनि अनगायैबो बै लामायाव गले गले लामा जाब्रबथाय जाबाय थानाय जाथायफोरखौ सालबारि महकुमा खुंथायआ नोजोर होदों। चिरां जिल्लानि बिजनीजों नांजाबनाय बङाइगाव जिल्लानि दनकिनामारि गामियाव बङाइगाव पुलिसआ गं 30 प्लास्टिक कन्टेनार आरो गोबां ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो बिसोर बाहायनाय AS16E 2667 नम्बरनि बाइकखौबो पुलिसआ जब्द खालामनानै बङाइगाव सदर थानायाव सानैखौबो लांनानै सेबहैयो। अदेबानि पुलिसआ माखासे सुग्रोमबावनांगौनि थाखाय बिसोरनि मुंखौ रावनोबो खिन्थायाजासे सिरियै दोनखोमादों। आबाद बिफाननि EM घनश्याम दासआ क'क्राझाराव आबाद बिफाननि गाहाय मावख'आव आबादारिफोरनो पावार टिलार गथायदों। मख'जाथावदि ओनसोलनि आबाद मावना जाग्रा आबादारिफोरखौ आबाद बिथिङाव गोख्रों थुलुंगा होनो थाखाय MFSM आरो HMEH बिथांखिनि गेजेरजों आबाद बिफाननि EM घनश्याम दास आरो सानजा क'क्राझार समिस्टिनि MLA लरेन्स इस्लारिया आबादारिफोरनो पावार टिलार आरो हार्भेस्टार राननानै होदों। बे खाबुआवनो जायफोर आबादारिफोरा सिगांनिफ्रायनो जुखामनि अनगायैबो तरबुज एबा वाटारमेलननि आबाद मावबोबाय थादों बिसोर बायदि आबादारिफोरनो साखा खबब्रै पाब्लिक केरियार गारिखौ फैगौ फेब्रुवारिनिफ्राय रानना होगोन होननानै आबाद बिफाननि EM घनश्याम दासआ बुंबावदों। थांनाय मंगलबारखालि हरनि समाव डक्टर भास्कर बरुवाया गोबां जौ लोंनानै नार्सखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि उनाव खारखोमानानै थादोंमोनब्लाबो गुवाहाटी पुलिसआ सनिबारखालि बायहाटा सारियालिनिफ्राय हमनो हाबाय। मख'जाथावदि बे जाथाया गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटि रिफाइनारि हस्पिटालनि डक्टर भास्कर बरुवाया हरनि समाव गोबां जौ लोंना फैनानै हस्पिटालाव थानाय नार्सनि थाग्रा खथायाव हाबफैनानै दरजाखौ फांनानै जरजुलुमै नार्सखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। नाथाय बे जाथायाव
डाक्टरनि आखाइनिफ्राय नार्सआ बारग'नो हायो। बे जाथायनि उनाव डक्टरा खारखोमानानै थादोंमोन। जाथायजों लोब्बा थानाय नार्सआ लांसुनिया डक्टर भास्कर बरुवानि हेंथायै नुनमती पुलिस थानायाव एजाहार हैदोंमोन। पुलिसनि गोख्रों मबाइल नाम्बारजों ट्रेकार खालामनायनि गेजेरजों शुक्रबारखालि मोनायाव गुवाहाटी पुलिसआ गुवाहाटी रिफाइनारि हस्पिटालनि डक्टर भास्कर बरुवाखौ बायहाथा सारियालिनि कमलपुर ओनसोलनिफ्राय हमनो हादों। साननैसो सिगां सासे हिन्जावसाखौ ब्लेकमेल खालामबाय थानाय दुथांखौ पुलिसआ बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिसआ गुवाहाटीनिफ्राय एरेस्ट खालामबाय। मख'जाथावदि साननैसो सिगां सासे हिन्जावसाखौ आख्रासु मिरुनि फोसावदिं नेहाथारि एबा दैदेनगिरि शंकर राजबंशीआ गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनफ्लानायनि फावथिना गेलेनानै शंकर राजबंशीआ हिन्जावसानि गासै फट'फोरखौ ब्लेकमेल खालामबोबाय थादोंमोन। जाथाय जानायनि साननैसो उनाव सिख्लाया गावनि फेसबुक पेजआव लाइभनि गेजेरजों गावनि सायाव शंकर राजबंशीआ ब्लेकमेल खालामनायनि सोमोन्दै रोखायै फोरमायथियो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायनि दायनिगिरि शंकर राजबंशीखौ गरेस्वर पुलिस बिफाना गुवाहाटी पुलिसनि मददजों हरनि समाव गुवाहाटी जयनगरनिफ्राय हमनो हायो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।